हाया ट्राइबेलफोरनि जिउ ट्राइबेलफ्रा हा नङाब्ला थांनानै थानो हाया 90% बर'फ्रानो बुंनो थांब्ला ट्राइबेलफ्रानो हानि सायाव निर्भर खालामनानै थांनानै थायो। दा बे हाया जुदि प्रटेक्ट जायाब्ला जों बहा थांनो जों थैगोन। बेनिखायनो जोंनो प्रटेक्सन नांगौ होननानैथ' जों बेनिखायनोथ' आलादा रायजो बिजों जोंनो हा नांगौ होननानै हमलेण्ड नांगौ जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड नांगौ लेण्ड नांगौ होननानै जों बड'लेण्ड रायजो बिफादों। दा दिनै जों बेफोरनि थाखाय जुजि दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ सरकारखौ नारसिनबाय थादों। ट्राइबेल बेल्ट दं गोदोनिफ्रायनो दाना होनाय ट्राइबेल बेल्टआव बिराद इनक्लुजार जाबाय। दा बे इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै जों बुंबाय थादों। जोंहा हाइकर्टआबो जोंना अर्डार होबाय गुवाहाटि हाइकर्टआबो ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनांगौ होननानै खिन्थु दिनै सरकारा बेखौ मावफुंनो नाजायाखै मावाखै। दा गुबुन गुबुन जायगायाव माने होखारदों आफार आसामाव माने एनक्ल'जारफोर दङ होननानै होखारदों फरेस्टनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय खिन्थु जोंनाव जे बिटिसिआव जे गोबां इनक्रोचमेन्ट दङ दिनै बेखौ होखारनायनि बेबस्था लानांगौ लायाखै। दिनै टटेल गासै बिटिसिआव 3,49,505 बिगा हा एनक्ल'ज जानानै दङ। दा बेफोर हाखौ उद्धार खालामनांगौ बेफोर हाखौ माने एनक्रोचमेन्टनिफ्राय माने मुक्ति होनांगौ आरो बर'फोरनो ट्राइबेलफोरनो गथाय होनांगौ होननानै जों बुंदों। जावले सरकारखौ बुंदों बिटिसि अथ'रिटिखौ बुंदों दिनैबो जों बेखौनो बुंनो फैदों। दा दिनैल' नङा बावैसोनि सिगाङावबो जों बुंखांबाय बेखौ जों रायज्लायफैदों। दा दहाय बुंनाय बायदि जे माने केबिनेट माने इसि एक्जिकिउटिभ माने माबानि काउन्सिलाव मिटिं जाब्ला बेखौ डिसिसन लागोन होननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनि सिगाङाव दिनै बुंनो हाबाय। दा ट्राइबेल बेल्ट ब्लक बिटिसि एरियानि बाथ्राल' नङा आरो जों स्पेसियेल मोनसे केस लानानै जों फैदों। बे जाहैबाय जे मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्ट एरिया सिडली ट्राइबेल बेल्ट बे 1949आव दादों 5 डिसेम्बराव। दा 1949 5 डिसेम्बराव दानाय बे बेल्टआव ट्राइबेल बेल्टआव रावबो हाबनो मोना बे थारिखनिफ्राय। दा खिन्थु दिनै बे जायगायाव आरामसे मावै गुबुना जागासिनो दङ। बेखौ रावबो होखारनाय बेबस्था लायाखै। दिनै जोंना खाजिना होगासिनो दं जोंनि मानसिफ्रा ओजों मावनानै जागासिनो दं मालाया बिसोर दुखुनांथाव। दा जों बेखौ होखारनांगौ होननानै जों दावले आगोलनि बिटिसि सरकार हाग्रामा थानाय समावबो जों बेखौ माने नारसिनदों बुंदों। दा बिथांमोनहा इसिआव डिसिसन लागोन होननानै बिथांमोनहा बुंदों बिथांमोनाबो आरो बिथांमोना होखारनायनि बेबस्था लाबाय होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंदों। आरो मा नांगौ मा माने होखारनाय समाव मा नांगोन रिकुवारमेन्टस बेखौ माने बिदों होननानै जोंनो सार्कोल अफिसार सिडली सार्कोल अफिसारा बुंनो हादों। जे बेयाव बेसेबां माने बुलडजारनि प्रयजन जागोन बेसेबां पुलिस मिलिटारिनि प्रयजन जागोन बेसेबां थावनि बेसेबां गारिनि फैसानि खरस जागोन। दा बेफोरनि गासिबो रिकुवारमेन्टसखौ बिदों होननानै जोंनो माने सिडली सार्कोल अफिसार खोन्थादोंमोन। खिन्थु दिनै बे इलेक्सन जानाय कभिड जानाय बेनि थाखाय थालांबाय। दा दिनै गोदान सरकार फैबाय गोदान सरकारा मावनांसिगौ। दा जों गोदान सरकारखौ मावनो थाखाय जों खावलायफैदों दिनैबो जों बेखौनो बुंदों। आरो दिनै बिथाङा बेखौनो बुंदों इसिआव डिसिसन लागोन जों बेखौ बिथाङा बे खोथाखौ बुंदों। आरो बिनि बादैबो गिदिर मोनसे प्रब्लेम जाबावदों दिनै जे जोंहा सेरफांगुरि गामिनि खुंगुरियाव गासै 100 बिगासो हा दं। दा बे 100 बिगा हानि गेजेराव 30 बिगासो हाखौ जोंहा माने एनडिएफबि भाइफोरा केम्प खालामनो हागौ डिजिग्नेटेड केम्प होननानै। दा दिनै बिसोरथ' गैलिया थांबाय। दा दिनै बे हायाव दिनै मा खालामदों बिटिसिनिफ्राय अबेबा गुवाहाटिनि सासे सोरबा माने हारसा मानसि बे हारसा मानसिनो दिनै बेयाव माने माइरं पेकेट खालामनाय ओमफ्राय मिनारेल वाटार दै दिहुननायनि मोनसे स्किम लानो थाखाय बे हाखौ दिनै लिजआव बिटिसिआव हगारनो हादों। बे हाया ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खुनु हाखौ गुबुननो बा जिखि मानसिनो लिजआव होनो हाया। आयेननि बाथ्रा दं बे आयेनखौ फल' खालामनांगौ बिटिसिआ। जों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौनो बुंफैदों। दाखालिबो जों बुंहैखांबाय आरो दिनैबो जों बेखौ बुंदों जों हगारनो हाया। दाखालि मन्दला थांनानै सुहैदोंमोननो जों रायजोफोरखौ बुंदों खबरदार रायजोफोर बे जायगायाव ओंखारनो होख्रांजोब। दिनै आयेन गैयि खामानि मावगासिनो दं सरकारा। दिनै जोंनि हाखौ मोनफिनना मोनसे दिनै सेन लागासिनो दं। दा जोंनि बिदि बुंनायाव मन्दलखौ सुहोआखै बे जायगा रायजोफ्रा। आं बे खुंगुरि रायजोखौ धन्यबाद होयो। बिथांमोना जे रायजोफ्रा दोलो ओंखारनानै होख्रां हरदों धन्यबाद रायजोफ्रा। आरो जों दिनै जोंनि हाखौ जों जेरैबाबो जों उद्धार खालामनांगोन। बेबादि जों बोलोजोंबाबो जों उद्धार खालामना लानांसिगोन। नङाबा जोंखौ जोंनि आयेननि जायनाखि आयेननि बिगोमा आयेनाव जनानै थानाय मानसिफोर गादियाव थानाय मानसिफोर बिसोरबायदि सिन्थाखौनो खालामाखिसै दिनै जे होखारनांगौ। जों दिनै लुबैदों प्रमद बर'मोनहा दिनै बिथांमोनहा दिनै एथ' जे जाथिनि खोथा बुंना फैनाय मानसि दिनै एकदमबारे खामानिखौ मावग्रोनांगौ बिथांमोना। नोंनि बे स्कुलनि बिल्डिं बानायनाय दोनथ' जाथिनि बे हाखौ निरापत्ता होगोर। जाथिनि हा देरसिन जोंनि हाया जोंनि भबिसत बे देरसिन। ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामजोब गासिबो एक नम्बराव बेखौ होखारजोब गासिबो 15 इनक्रोचमेन्ट दं जों बेखौ लुबैदों। गाबोन बयबो रायजो राजाफ्रा नोंथांखौनो सापर्ट खालामगोन बयबो रायजो राजाफ्रा बयबो माने नोंथांनि उनाव बयबो थाफागोन माने बेखौ मावग्रोयो। आरो दिनै अति दुखुनांथाव बाथ्रा अनेक लाजिनांगौ बाथ्रा जाबाय। दिनै दाखालि आसाम एसेमब्लियाव
आसाम माने केबिनेट डिसिजन लाबाय दिनै दाखालि केबिनेट डिसिजन 4 नभेम्बराव जे माने बे साउथ गुवाहाटीयाव जाय ट्राइबेल माने बेल्ट ब्लक दं बे साउथ गुवाहाटीनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि माने हाखौ जे जेसेबां माने ट्राइबेल नङै मानसिफोर दङ ट्राइबेल नङै मानसिफोर बे ट्राइबेल नङै मानसिफोरनोबो माने हाखौ होनो थाखाय माने क्रय बिक्रय खालामनो थाखाय माने डिसिनो पावार होनाय जाबाय बिराद दुखुनांथाव लासिंसिं बे मिथिङाव जोंहा माने रनज पेगु डक्टर रनज पेगु ट्राइबेल मानसि मन्थ्रि बिथां दंमोन आरो बे मिथिङाव जोंहा उरखाव उग्रा ब्रह्म ट्राइबेल मन्थ्रि बिथांबो दंमोन दा लासिंसिं फंसे बाथ्रा बुङाखै बेनिफ्राय दुखुनांथाव मा थानांगौ बुंमोननाथाय जोंहा माने उरखाव उग्रा ब्रह्मआ बुंनाय मोनसाय जोंना जे बे ट्राइबेलफोरनि इन्टारेस्ट खोथा दं बे हाखौ जुदि गुबुन जाथिनो होनाय जायोबा ट्राइबेलफ्रा खथि जागोन खथिया बेखौ मानिनो हाया नांगौब्ला आङो मन्थ्रिखौनो गारगोन आङो नाङा मन्थ्रिया देरसिन नङा बुंमोनसाय ओंखारबोनमोनसाय बे मिथिंनिफ्राय बेसेबां गिदिर एक्सन जागोन बे खिन्थु बे बुङाखै सिरि साइलेन्ट सापर्ट खालामनाय जाबाय दा दिनै बिदिनो मोनफा मोनफा दिनै जोंनि ट्राइबेलनि हाखौ दिनै गुबुननो हगारजोबनो नागिरगासिनो दं दिनै इसिबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै माने हा दङ ओरैनो गोग्लैसोनाय हा थानाय माबाफोर दङ दा दिनै बेफोर हायाव दिनै खिलन्जिया मानसिफोर होनना बुंदों खिलन्जिया मानसिफोरखौ माने हा बायनो हानायनि अधिकार होनाय जागोन आसाम गभर्नमेन्ट होननानै माने हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो दङ दा दुखुनांथाव खिलन्जिया सोर दा दिनै बे खिलन्जिया नागिरनो थाखाय जोंना माने उरखाव उग्रा ब्रह्मखौ सासे वान अफ दा मेम्बार बे कमिटिनि मेम्बार होनाय जाबाय खिन्थु बिथां उरखाव उग्रा ब्रह्मआ मिथिनानै लानाया मोजां जों बिथांमोनखौ साबधान मानि होयो मिथिनानै ला खिलन्जिया होनब्ला ट्राइबेलफ्रासो खिलन्जिया आसामाव ट्राइबेलफोर बे बर'फ्रासो खिलन्जिया आसामनि गिबि जाथि थागिबि फिसा होनबा बे बर'फ्रासो बिनि बादै रावबो खिलन्जिया नङा जोंसो इन्डिजिनियास मानसि जोंसो इभेन माने माबाफ्रा आहमफ्रा 13 सेन्सुरियाव फैदों आहमफ्राबो खिलन्जिया नङा रावबो नङा बे ट्राइबेलफ्रासो गथे गोदानै खिलन्जिया नागिरनानै ट्राइबेल बेल्टआव दोननायनि बाथ्रा खुनु गैया ट्राइबेल बेल्टआव दोननो हाया रावखौबो बे ट्राइबेलफ्रासो आसामनि खिलन्जिया बेबायदि रावबो नङा ओंखायनो दिनै भुलावबो जाहाथे माने खिलन्जिया होनाय जाहाथे माने ट्राइबेल बेल्टआव दोननो नागिरनाय गोदोनिफ्राय थाबोनाय मानसि बिसोरबो होननानै बुंनो नागिरनाय बेखौ जों मानि हाया जानो हाया बे जादों जे दिनै थाबैनो जोङो प्रमद बर' बिथांखौ जों लोगो मोनगोन थाबैनो बुंगोन आरो बिथांमोना मावनांगौ दायित्व दङ आरो बेखौ जुदि इमिडियेट मावना होआबा साबधान जादों हुसियार जादों जों इमिडियेटलि धरना होनाय आन्दलन खालामनाय जों बे हाबाफारिखौ लागोन जों इतिमধ্যे रायलायखाबायबो दा जों बिथांमोननो माखासे सम होगोन मावनायनि थाखाय दा बिदिनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जों जुदि खोथा दंब्ला जे माने इसिआव बेखौ फुटाप खालामनाय जागोन इसिआव डिसिसन लागोन ट्राइबेल बेल्टफोर ओंखारनाय बाथ्राखौ होनना बुंदोंब्ला जों बेखौ टाइम होगोन बिथांमोननो टाइम ला बिसोरो खिन्थु बे टाइमनि बारब्ला जों खिन्थु रावनिबो जों खोथा खोनासंनाय नङा आन्दलन जागोन आरो समस्त रायजो राजा बर' फिसाफ्रा बेयाव जगदान होनांगौ बे हाया जोंनि बे हाया जे बे हानि मालिकआ जों जगदान होनांगौ जों बयखौबो खावलायगोन दा बिटिआर एकर्डआव भुल जालांबाय बिटिआर एकर्डखौ जोंनि मानसिफ्रा बुजियाखैमोन रावबो बुजियाखै बिटिआर एकर्डआ जे बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे एकर्ड जादों बेखौ रावबो मानसिया बुजियाखै फरायाखै बे एकर्डआव मा दं फरायाखै ओरैनो रंजालाबायदों सुक्ति जाबाय बबा गलाबायदों फुर्ति जालाबायदों दिनै बे बिटिआर सुक्तिया जे बर' जाथि फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्ति दिनै लासै लासै ख्रेमे बर' जाथिया दिनै उपलब्धि खालामगासिनो दङ जोबलांगोन जाथिया मोजां जुदि जों माने मोजां जुदि साबधान जायाब्ला दिनै जों सोंनो लुबैयो बै समाव बिटिआर सुक्ति जाजेनब्ला बिटिआर होननानै बुंदों सुक्ति जाजेनब्ला बयबो बिराद गोरों ओंखारदों सोरबा प्रिन्सिपालनो सोरबा प्रफेसारनो सोरबा डाइरेक्टरनो ओंखारदों बिराद मोजां सुक्ति जादों बड'लेण्ड रायजो मोनसे होनना बुंदों गिदिर खोथा बुंदों दिनै बहा दं बिसोरलाय दिनै मानो लान्जाय फायथ'ना बिसोर थादोंमोनलाय ओंखारबो दिनै बुंना फै दिनै मोनफा मोनफा दिनै बिटिसि पावारखौ लांजोब्बाय गैला बिटिसि पावारा गासिबो स्टेट गभर्नमेन्ट आन्दाराव हांजोब्बाय आसाम गभर्नमेन्ट आन्दाराव साख्रि बाख्रि दिनै गासिबो लांजोब्बाय सिएसबि दंमोन बर'फ्रा साख्रि होनायनि बिटिसिआव आगोलाव माने सिएसबि दंमोन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड साख्रि फिसा फिसौ साख्रि बेयावनो टारगेटसिम साख्रिखौ होयोमोन बिटिसिआ दा दिनै गैलिया लांजोब्बाय साख्रि मोनसेबो दिनै बिटिसिआ होनो हाया 4 ग्रेडनि साख्रि सासेबो होनो हाया दिनै साख्रि होनाय जाय पावार खमथा दंमोन दा सिएसबि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेनो स्टेटआव थांबाय बोरै होबावनो आरो दिनै मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बिराद सिरियासनि जिनिस बर'फ्रा कनसियास जा हुसियार जा जों बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ जों रायजो राजाफोरनि माने मेलेमाव जों एसे लाबोनो सानदों रायजो राजाफोरखौ एसे सांग्रां जानो खावलायदों दिनै आसामाव साख्रि बाख्रि इसिबां ओंखारो बे असमिया भाषानि दिनै माने असमिया साबजेक्टजों दिनै साख्रि होनांगौ असमिया साबजेक्टजों दिनै एफियार जानांगौ बे बाथ्रायाव अर्डाराव ओंखारदों दिनै सोर बर' मोनबावनांगौ साख्रियालाय जोंनि बर' गथ'फ्रा दिनै माने बर' मिडियाम फरायनाय इंलिस मिडियाम फरायनाय बे बर' गथ'फ्रा बे एसामिसखौ दिनै बोरै मोननांगौ फालाय एसामिसजों बोरै साख्रि होनांगौ बोरै इन्टारभिउ होनांगौ बोरै लिरनांगौ दिनै बोरै मोनबावनांगौ दा रिसेन्ट माने माबानि पुलिसनि इन्टारभिउ जागोननो दा बेबो क्राइटेरिया असमिया भाषा मास्ट असमिया भाषानि लिरनांगौ होनदों बोरै मोनबावनांगौ दालाय
दा बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव दिनै माने आसाम सरकारा बे हिमन्त बिश्व शर्माया ट्राइबेल बिरोधि सरकार बे ट्राइबेलफोरनि सरकार नङा बियो ट्राइबेल बिरोधि सरकार ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो ट्राइबेलफोरखौ माने धंस' मोनफा मोनफा दिनै बे खायदाखौ खालामगासिनो दं दिनै बिटिसिनि पावारखौथ' मोनफा मोनफा लांखाजोब्बायानो गैलानो बिटिसिआव पावारा दा गैलिया दा थांजोब्बाय दिनै हा हुनि पावार हा हुनि ट्राइबेल बेलफोरनि गोहो बेखौ दिनै सेस खालामना होनो नागिरबाय आरो दिनै आरोबाव दिनै हा हुनि माने पावारखौ दिनै सेस खालामनायनि उनाव दिनै आरोबाव बर'फोरनो दिनै माने असमिया भाषाखौ जाबसिन होनो नागिरबाय दुखुनांथाव बाथ्रा असमिया भाषा दिनै बर'फोरनाव माने जाबसिन होनो नागिरबाय असमिया भाषाखौ बर'फ्रा सोलोंफिननांगौ दिनै माने क्राइटेरिया जोंनो होबाय दिनै असमिया भाषा आराम्भ जाबायबो दिनै जों दा माखासे अर्डार ओंखारनाय नुदों माबायावबो सार्कोल अफिसनिफ्राय लेन्ड एडभाइजारि माने माबानि साख्रि लेन्ड एडभाइजारिनि जायखि अर्डारफ्रा बे असमियानि जाजोब्बाय गासिबो दा थारमाने जोंखौ दिनै मा बुंनो नागिरदों असमिया फरायनांसिगौ दा आसामाव थाबाय जेब्ला असमिया फरायनांसिगौ आरो दिनै बिटिआर सुक्तियाव दङ जे आसाम माने बर' भाषाया एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन होननानै बिटिआर सुक्तियाव लिरना होदों अथ'सो बिटिसि सुक्तियाव दङ जे बर' भाषा 8 सिडुलाव सोनाय जाबाय बर' भाषाखौ आरो बर' भाषाया बिटिसिआव अफिसियेल लेंगुवेज होननानै स्पस्ट' बिटिसिआव लिरनाय दंखायो खिन्थु दिनै बेखौनो जुदि बिटिआर सुक्तियाव एस'सियेट होननानै लिरना लाबायब्ला आरो दिनै बे बिटिसिआवथ' बर' भाषाथ' जायगा मोननाय नङा असमिया जायगा मोनगोन दा दिनै बे खायदाखौ खालामनानै दिनै असमिया भाषाखौ दिनै जोंनाव जाबसिन होनो नागिरदों बिटिसि एरियायाव ट्राइबेल एरिया बि ट्राइबेल बेल'ल बाथ्रा नंला दिनै 6 सिडुल एरियानि आन्दाराव 6 सिडुलनि आयेन बादिबा 6 सिडुलाव खुनु ट्राइबेल हाखौ खुनु माने नान ट्राइबेला बायनो मोना खुनु हाया ट्रेन्सफार जाया दिनै जों बे आयेनखौ जों दिनै बयबो मिथिनांगौ गथिखे जों बेखौ अप'ज खालामो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय एनक्र'जारफोरखौ एभिकसन खालामनायनि हाइकर्टनि अर्डारखौ लानानै जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों रायज्लायनो फैदों बेवहाय बिथाङा बुंदों जे माने बे एक्सनखौ लागोन एक्सन लागोन एभिकसननिखौ नाथाय बेखौ माने इसिनिफ्राय क्लियारेसन मोननांगोन थारमाने एक्जिकिउटिभ काउन्सिलनिफ्राय क्लियारेन्स मोननांगोन दा बेवहाय एक्जिकिउटिभ काउन्सिला क्लियारेन्स होनायनि बेवहाय खुनु खोथा गैलामोन मानो होनोबा बियो इट इज ए लिगेल मेटार इट इज ए कनस्टिटिउसनेल लिगेल मेटार बेवहाय अलरेडि कर्टआ अर्डार होखाबाय बेखौ खालि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एक्जिकिउटल' खालामनांसिगौमोन दा बेवहाय दानि बे सोरखारनि चिफआ बे फाइलखौ गावनि आन्दाराव लांनानै दोनहैदों ओंखायनो बिथाङा बुंदों बेखौ माने एक्जिकिउटिभ काउन्सिलनिफ्राय क्लियारेन्स माबासो खालामनाय जागोन होननानै बे दखलखारिया मर देन 3 लाख बिघा 3,49,505 बिघा माबायाव माने बिटिसि एरियायाव आरो बिटिसिनि एरियानि बादैबो माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव माने बेबादिनो टटाल 4 लाखनिसो माने बेदखल जानानै दं बे बेदखलखारिफोरखौ जेनेरेल एरियायाव गुबुन बेदखलखारि गुबुन माने आइटेमनि माने बेदखलखारि जेने गभर्नमेन्ट माने खास हा आरो रिजार्भ फरेस्ट हा आरो बेनिफ्राय रिजार्भ माने बे माने जिखुनु गभर्नमेन्टनि बे रिजार्भ माने हा बेफोराव माने बेदखल खालामनानै थानायफोरखौ धुमधाम बिसोरो माने एभिकसन खालामगासिनो दं खिन्थु ट्राइबेलनि बे माबाखौ एभिकसन ट्राइबेल एरियानि बेदखलखारिफोरखौ दाबो बिसोरो एभिकसन खालामाखै हाबाफारि माने बेखौ जोङो सिगाङाव जोङो माने बे चिफजोंनो रायज्लायग्रोनांगोन रायज्लायनानै जुदि क्लियार माबा होआबा एसुरेन्स होआबा जोंखौ जों धरना होगोन आरोखि धरना खालामनांगोन मास माने जोंनि मन्तब्यआथ' माने जों बेखौ माने गुदिनिफ्रायनो जों बेखौ अबजेक्सन खालामबोगासिनो दं बेवहाय नुनो मोनो गभर्नमेन्टआ मोनसे माबा खैसारि खालामगासिनो दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो उथायनो
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ उथायनो बेखौ सिदायै उथायनो हाया बिसोरो बिदि होननानै खिन्थु बिसोरो मा खालामदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवनो बे माने इन्डिजिनासनि नामाव खिलुनजियानि नामाव बे माने दस्रा माने नन ट्राइबेलफोरखौबो माने हा बायनायनि माने गोहो होनायनि माबा गोहो होनायनि पलिसि लानो नागिरदों बिनि थाखायनो सोर माने इन्डिजिनास बेखौ बासिनो थाखाय दा बिसोरो माबा मिनिस्टारफोरनि 5 जन मिनिस्टारनि कमिटि खालामनानै होदों दा बे माने कमिटियाव जि माने ट्राइबेल माने एरियायावबो इन्डिजिनासफोरखौ माने नन ट्राइबेल इन्डिजिनासफोरखौबो माबा हा बायनायनि पारमिसन होगोन बे हा बायनायनि पारमिसन होनाय बेबादि खेथ्रआव माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ इनडाइरेक्टलि उथायनाय जाबाय आरोखि